ट्रेक्टर अभी मजा आएगा ना भिड़ो पुरिया मालिका बेनो सालायग्राया माबायदि ट्रेक्टरा मोजां नुदों साग्रा सालायहर लोगोफोर नुदोंबा लाइक बानायना हो ये जाबाय आन्ध्र प्रदेश खाना जाहैनो खाना बारलावदों लोगोफोर बारलावदों वीडियो को मोजां मोनोबा लाइक आरो शेयर खालामना हो लोगोफोर मजा आया और मैं ये जो मजा है दुब्लिबार जों होबाय दाना जायगाखौ माने जों मटर लांनो नागिरदों दै मटर लोगोफोर नायलांबाय था बे खेवबाय खेवगासिनो लोगोफोर अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।